खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बे समाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी बे हाग्रामा महिलारीनि बाथ्रा बुंनायखौ लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ गोख्रों फिनजाथाय होदों। बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बे प्रमद बर'आ हाग्रामा महिलारीनि जे बाथ्रा बुंनाय बे बाथ्रा बुंनायखौ बे समाव गोख्रों फिनजाथाय होदों। हाग्रामा महिलारीया बुंथिदोंमोन जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया दम गैया, इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बे समाव गोहो गैया जे बिथांमोना हारसिङैनो बिसायख'थि गेलेनो हानाय। थामहिनबा बिजेपि राजखान्थि हान्जाया हारसिंनो गेलेगोन होननानै बुंदों। जोंबो थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जायाबो हारसिंनो गेलेगोन होननानै बाथ्रा बुंदों। नाथाय बे समाव प्रमद बर'आ हारसिंनो गेलेगोन होननानै बाथ्रा बुंनो हायाखै। बिथांमोना दम गैया होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा। आरो बे बाथ्राखौनो गोख्रों फिनजाथाय होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव सोरबा सानै साथामसो सुबुङा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जा बे हान्जाखौ बे समाव जंखायनाय बायदि बाथ्रा बुंथिदों। थामहिनबा बिथांमोना बुंथिदों जे बे समाव गोहो दंब्ला दम दङब्ला बे समाव हारसिङैनो गेलेनानै दिन्थिथों होननानै बाथ्रा बुंदों। आरो बे बाथ्राखौ लानानै बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ फिननाय होदों एरै जे बे समाव बिथांमोना जुदि गोहो दङमोनब्ला बै समाव दाङाबाजि जानाय, दावराव दावसि जानाय, बै समाव थैनि बाना जानाय, बे बाहाना जानायखौ बिथांमोना मानो सान्थियाव लाबोनो हादिया, बै समाव मानो गोजोन खालामनो हादिया। जुदि दम दङमोनब्ला बै समाव मानो बे थासारिखौ खालामनो हादिया। बिथांमोना जुदि गोहो दङमोनब्ला बे समाव बिटिआर ओनसोलनि गोबां फरायसालि फरायसालिमाफोरखौ जाहोनाव बिथांमोना जौगाखांनि थाखाय खामानि मावनो हादिया। आरो बिथांमोना जुदि गोहो दंमोनब्ला बे समाव समाजनि थाखाय, रायजो राजाफोरनि थाखाय गोजोन लाबोनो मानो थाखाय हादिया होननानै गोख्रों फिनजाथाय होदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। চাওক, নিজৰ কথাবিলাক চবে কৈ আছে, আমিও নিজৰ কথাটো ৰাখিম। গতিকে আজিয়ে অকলে খেলিব লাগে না একেলগে খেলিব লাগে, ইয়াৰ উপযুক্ত সময় হৈছে বুলি মই নাভাবোঁ। কোনোবাই কৈছে আমাক অলপ ইনচাল্ট কৰাৰ দৰেও কৈছে, সাহস নাই, কিবা নাই। মই সেইকাৰণেই কৈছোঁ, সাহস আছে যদি আগতে শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব লাগিছিলে, সাহস আছে যদি স্কুল কলেজবিলাক ভাল কৰিব লাগিছিলে, সমাজখন ভাল কৰিব লাগিছিলে। बिथाङा गोख्रों हाग्रामा महिलारी बे हाग्रामा महिलारी बुंनाय बाथ्राखौ फिनजाथाय होदों बिथाङा। बे समाव गोहो दङब्ला बै समाव मानो दाङाबाजि, दावराव दावसि जानाय बेखौ मानो गोजोन आरो हमथानानै लाखिनो बै समाव हादिया, बै समाव मानो बिथांमोना खौसेथि खालामनो हादिया। गोहो दंमोनब्ला बे समाव बिथांमोना मानो बै समाव फरायसालि फरायसालिमाफोरखौ थिक खालामनो हादिया, समाजनि गेजेराव मानि थाखाय गोजोन लाबोनो बिथांमोना हादिया होननानै गोख्रों बाथ्राजों फिनजाथाय होदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। आरो बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव बैफोर गोहो जुजिनो थाखाय, राजखान्थियारि बाथ्राजों जुजिनो थाखाय गोबां सम दङ, गोबां बेफोरबायदि सम दङ होननानै बाथ्रा बुंथिदों। बे समाव जोङो खौसेथि आरो गोजोन बिटिआर ओनसोलनि थाखाय लाबोबाय आरो बेनि थाखायसो दा खामानि मावनायनि सम होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। চাওক, নিজৰ কথাবিলাক চবে কৈ আছে, আমিও নিজৰ কথাটো ৰাখিম। গতিকে আজিয়ে অকলে খেলিব লাগে না একেলগে খেলিব লাগে, ইয়াৰ উপযুক্ত সময় হৈছে বুলি মই নাভাবোঁ। কোনোবাই কৈছে আমাক অলপ ইনচাল্ট কৰাৰ দৰেও কৈছে, সাহস নাই, কিবা নাই। মই সেইকাৰণেই কৈছোঁ, সাহস আছে যদি আগতে শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব লাগিছিলে, সাহস আছে যদি স্কুল কলেজবিলাক ভাল কৰিব লাগিছিলে, সমাজখন ভাল কৰিব লাগিছিলে। ক'ত সাহস যুঁজিবলৈ যায়? এনেকুৱা সাহসবিলাক দেখাবলৈ বহুত সময় আছে। গতিকে কাৰোবাৰ এটা প্ৰভোকেশ্যনত কাম কৰা আমি নহয় টিমটো, আৰু এনেকুৱা প্ৰভোকেশ্যনত কাম কৰিলে আমি বিটিচিত আজি যিখিনি সফলতা পাইছোঁ এইখিনি সফলতা আনিব নোৱাৰিলোহেঁতেন। গতিকে খুব সুস্থিৰ মগজত চিন্তাধাৰা কৰি ৩৫ লাখ জনসাধাৰণৰ বৰ্তমান আৰু ভৱিষ্যতক লৈ কাম কৰিম। চাওক, নিজৰ কথাবিলাক চবে কৈ আছে, আমিও নিজৰ কথাটো ৰাখিম। গতিকে আজিয়ে অকলে খেলিব লাগে না একেলগে খেলিব লাগে, ইয়াৰ উপযুক্ত সময় হৈছে বুলি মই নাভাবোঁ। কোনোবাই কৈছে আমাক অলপ ইনচাল্ট কৰাৰ দৰেও কৈছে, সাহস নাই, কিবা নাই। মই সেইকাৰণেই কৈছোঁ, সাহস আছে যদি আগতে শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব লাগিছিলে, সাহস আছে যদি স্কুল কলেজবিলাক ভাল কৰিব লাগিছিলে, সমাজখন ভাল কৰিব লাগিছিলে।
ক'ত সাহস যুঁজিবলৈ যায় এনেকুৱা সাহসবিলাক দেখাবলৈ বহুত সময় আছে গতিকে কাৰোবাৰ এটা প্ৰভোকেশ্যনত কাম কৰা আমি নহয় টিমটো আৰু এনেকুৱা প্ৰভোকেশ্যনত কাম কৰিলে আমি BTCত আজি যিখিনি সফলতা পাইছোঁ এইখিনি সফলতা আনিব নোৱাৰিলোহেঁতেন গতিকে খুব সুস্থিৰ মগজত চিন্তাধাৰা কৰি 35 লাখ জনসাধাৰণৰ বৰ্তমান আৰু ভৱিষ্যতক লৈ কাম কৰিম Sir, United Forum of Ex-India के द्वारा नया